Tini hani boshani bagai edisi khairi jakmani muituni sal BC 1984 ni 23 August. O salno palalai tiprasani thirangni bagai tipra mothani salmung Greta tipralai no tuyai. Sidai Mohanpur SDM o memorandum rilakya. O khorangti salaithani manjaka MLA Bishoketo MDC Robindra Deborma West Zonal Chairman Ronjit Deborma songno khoboi tei tipra mothani adongso. Tini sini kaisano dabi obongka gertar tiparlen tiprasani thinangni bagai sini existence ni bagai sini identity ni bagai kaisano demand obongka gertar tiparlen tini 23 tarik kaisa sal kotor 1984 bisiwo tin salono जों सिख शिड्यूल भारतनि संविधाननि रायदातै जों मानमानि ओ सालोनो जों तिनि गेरटार तिपारलेन सानै गवर्नरनि थानि मेमोरेन्डाम नेन बागै जों एसडीएम अफिसाव ताबुक डेपुटेशन नानि थांगि टंका और तिनि सिमना कन्स्टिट्यूशन एके बुद्धनगर वाखिनगर न खबुई ओ एसडीएम नि आन्दार जत तिनि तिप्रासा कामि दङ आरो नि बर तिनि और फायै तिनि और जों डेपुटेशन फायो और बर गोबां मानसिनि बर तिनि फायजाक न नुखाना तिनि बुरिमथानि लिडार्स गोबां मा 17,000 बर तिनि और फायजाक आबुनि बागैनो जों थादङ ओ गेरटार तिपारलेन तिनि तिप्रासानि थिनां जों म दाटिनो माननाय एबा जों म जेस काइपेनो सबानि विशेष जों सेगै मातु बुनाय एका तिनि तिप्रासानि खुनु थिनां तंगलाखा गेरटार तिपारलेननि दाबि तैयै थ्रु एसडीएम जों तिनि गवर्नरनो कायसा मेमोरेन्डाम नेना थांगै दङ सिनि मोहनपुर एसडीएम नि बिसिं क्लाइजाक सिनि ओ आमसानि जत तिप्रासा लुकुरक गेरटार तिपारलेन न हामजागै गोबांरानि लिडारशिप जों जेसाकापेनो गेरटार तिपारलेन सामना हिनिनो जों तिनि ओ जागा हम ददम खाय तिनि एडीसी नि फाउन्डेशन नि ओ सालो जों बेबाक तिप्रा हास्तेबो ओ हानि तिप्रासारक जों तिनि अम हायखेनो तिनि गेरटार तिपारलेननि दाबिनो जों गवर्नरनि थानि पेज खायना थांगै दङ थ्रु एसडीएम ओमफ्राय आमसेन चिनि तिप्रासा लुकुरकनो जों अमनो कयनाय फायदि जत जों राजनीतिनो सिमितर जायगायाव जत बुबाग्रानि लिडारशिप जों गेरटार तिपारलेन सामलायनो फायदि हिनिना आं तिनि अ तिनि जे ग्यादारिंग फाइनालावनो जतनो हामबाय याथारै चिनि बोसोकांनि हिमतानि जों हिमलायनाय हामबाय जों तिनि और सिंगेल कासे दाबिनो सिनि जे सभा जे पुरातन सिनि महाराज जे डिमान्ड फायदोंमोन आबो सिनि गेरटार तिपारलेननि बागै जों तिनि एसडीएम ताबुक राज्य सरकार जत दिगिनो जों याफोरै दङ जों सारा तिनि त्रिपुरायाव जत ब्लक जत एसडीएम जों सिनि जे सानमोनो याफोरै दङ जों गाड़ी तो कोनो जगह फिरो गया बाक्सा जगह बाक्सा जे सामं खामिया खाने रक कयेकजन बादर खा नि खाव जों आमु सिमनानि को गाय जों सिनियाम त सिनि मनपुर जों कोनो बादर माया कासे कासे गाड़ी माने रहलि आनि खाना